थांदों आङो मोखां नुवाखै मानसिफ्राबो एसे गिदिर गिदिर फैदोंना नै दिनैहाय खुलुमबाय लोगोफोर मोनसेबाव इम्परटेन्ट मोनसे जारिमिन NDFB जोहोलावजोनि मोनसे जारिमिन नोंथांमोन आं मोनसे भिडिअनि गेजेरजों लाबोबावनो नागिरदों बेनिफ्राय जों बेवहाय जयै थांगोन जायगाया गोजानाव नङा जोंनि गामियावनो माने बिटिनियावनो चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि जोंनि न' खाथियावनो दा बेयाव थांनो थाखाय आंनि लोगोफोर इउटिउबारफ्रा सफैबाय नै जोंनाव दङ नायदो नै आदा अफ्रि दैमारि नै वेलकाम फार्स्ट टाइम आदा अफ्रिया जोंनाव ने फार्स्ट टाइम बेनिफ्राय दङ नै ओरै देरहासात इस्लारि ब्रादार बेथ' थर्ड टाइम दोनहाय औ 3 टाइम जाबाय अब्ला जों जायगायाव थांनि खाथिल'खा नालाय बिसोर बाइकजों फैदों मैसो बायदि बाइकजों हनै बे आंने ओइ नै बिदि आरो होमब्ला ओंखारदिनि नामा ने अब्ला जों थांनायसै ओमफ्राय नायलांबाय थादो नैबे जाहैबाय इसलि हिमालया आंनि जाहैबाय क्लासिक ओरैबायदि फुराना मडेल फार्स्ट मडेल ओइ इसने माबा माबि जारकिन दंलायोलै नै जारकिन होदो होमब्ला हो आंबो होनायसै होमब्ला थांबाय थानि लोगोफोर इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ दिनैनिबो माखासे जारिमिन आसल नुयोलै नोंसोरखौ बिराद आसल नुयो ओइ लामाया बिराद गाज्रि खिन्थु नै लोगोफोर बेनो माइ मिल संगासिनो दङलै ओहो नखर मादै रमायना नै दे गोजोन्थों मादै औ सार बिराद गोबावनि उनाव दिनैसो मा नामालाय बाबु नोंहा गोजोन्थों हा बिखिसोम बसुमतारी मा बिखिसोम बसुमतारी बिखिसोम ए होमब्ला जों जिरायनायसै बेनि उनाव दसे उनाव सावरायनायसै आरो गासै इम्परटेन्ट खोथाफोरखौ बिनि उनाव सावरायसिगोन बे नै आदाया आदा सुदेम बेयो माने बाजै रमायनानि फिसाय आरो बेयो जुस औ ओमफ्राय जोंनो एखे मोजां मोजां लोंग्रा गुसु बे गरम बोथोराव होबाय नै जुइस औ बेलाय फुराना पार्टनारनोलै मालाय आरो माबा माबि होफैबावबायलै बाजैमोना नै नायदो नै गाइखेर साहानि बिस्किट बिराद हामबायसै रोजा रोजा औ आसल जानाय लोंनायनि सम लान्च टाइम जोङो दासो नै नायदो नै गोथाव मोजाङै संना दोनबाय जोङो बर'नि खाजा अमा बेदर जोबोद हामबायसै आंनो थानो हाखालाय अमा बेदर नुनानै होमब्ला एसे जासिन जानायसै ओमफ्राय मेन पइन्टआव फैनायसै लोगोफोर दे आरो मोनसे दंबावोसो हाब दंनायानो दं बिराद स्पेसियेल बानायथारबायलै दिनै मानसिफ्राबो एसे गिदिर फैदोंना नै दिनैहाय बिराद बोसोरनि उनावसो दे लोगो मोननाया बांलादेशआव बेजों लोगोसे बे बिथांजोआ ना ओरैबायदि माने हारिमुनि जोंनि कालसारनि माखासे दानाय लुनायाव जोबोद आखा फाखा जोंनि बाजै रमायनाया नै दा गामसा दा बाजै गामसा दागासिनो दं नै माने जि दानायावबो आखा फाखा दा न'आव बेबायदिनो जि दाबाय थायो आरो बुंदो आरो खोनानो मोन्दों माने केम्पआवबो जेब्ला आफानाव दंमोन गोबां बेबायदिनो माखासे आदब खायदाफोर माखासे आखाइनि आदबफोरजों बेबायदिनो गुबुन बेसादफोर बानायनाय बेफोरबायदि बानायोमोन होननानै बुंदों दे ओरैनो मा सि दायो बाजै नों दख'नाबो दायो आङो दख'नाबो गामसा दायो सिगांनिफ्रायनो दाखायो ए दा नायदो नै बेबायदि स' बेनो जादोंमोन सासे NDFBनि आइजो एबा केडार हार्डक'र केडारमोन बे बिथांजो माने बाजै बि रमायना दा नै बेफोरबायदि मावनानै दांनानै न'खरा बेबायदि सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे दानाया ओरैनो सिम्पोल दानाय नङा बे बाजैमोननो गोबां माखासे गेदेर आगजुफोरबो दङ दे नै बेफोर गासिबो जि दानायनो आंथ' बारा नुलाबायाखैमोन बेफोर बेसादखौ मा खालामो बेजों बाजै बे मा खालायग्रा बुस्थुआ नै बेवहाय स्टेन्ड दङ मोनसे नै बे स्टेन्डआवहाय माबा सोजोबो बबिनखौ सोजोबनो ए बबिनखौ सोनानैहाय बेयाव सोनायसै आरो अ
माने हारिखौ सिबि बोखांनानैबो दिनै हारिमुनि जि गाननाय जोमनाय जिफोरना बेखौहाय बे बिथांमोना प्रडाक्शनबो खालामो अब्ला नोंथांमोना साननानै नायदो बेसेबां हारिनि थै गोनां नैबे बाजै बि रमायनाया गावनि आंगो बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ नागारनानै गारबोनानै गावनि मावनाय दांनायखौ गारबोनानै जाय सुबुङा हारिनि थाखाय ओंखारबोनानै बावसोमनानै फैनाय जाय बाजै बि रमायना बे बिथांजोजों आं दा सावरायसिगोन नोंथांमोना गोसो होनानै नै एबारो खोनासंलांदो जेरै बेबायदिनो माखासे बर' आइजोफोर दंमोन जायफोरा गाव गावखौनो बावसोमदोंमोन हारिनि थाखाय NDFBनि हार्डक'र केडारफोर जानानै बिनि गेजेरावनो सासे बाजै बि रमायना जाय बिथांजोआ 18 बेचनिमोननो 2002 आव जइन जादोंमोन बांलादेशआव ट्रेनिं लानानै फैनाय बेबायदिनो हारिनि थाखाय गोबां मावबोनाय स' गोजोन्थों बाजै खुलुमबाय औ ओमफ्राय बाजै नों बे एसे गोबाव मावबोनायाव बयनिफ्राय नों दुखुसिन माने खस्थ'सिन मोननाय होनब्ला अबेखौ गोसोखाङो नों दा जेन'बा खामान मोननायफोराव अर्डार हरनो बेफोरबायदियावहाय बहुद खस्थ' मोनबोनानैहाय फैदों आरो जों ओमफ्राय बिसेसकरि मावनायफ्रा मा जायोमोन नोंसोर केम्पआवनो थानानै मावनाय ना माखासे बुस्थु बादहोनाय मानाय नै बेफोरबायदि माबायदि जेन'बा बिदिनो खामान हरनोब्ला बिदिनो थाखा फैसा बिदिनो मा लांफैनांगौ गोनां जायो जों सारमोननि वार्डार बायदि बिदिनो मालाबा बिदिनो गुलि लांफैनाय बिदिनो पिस्तलफोर लांफैनाय बहुदनो जोङो खामान मोनबोदों आरो बेबायदिजोंहाय जों खस्थ' खालामबोनानैहाय फैदों आरो माने माखासे समावथ' हौवाफोरा मावनो हाया हौवाफोर मावनो हायै खामानिखौ नै बिसोर जायखौ बुङो लेडिस आर्मि NDFBनिमोन बिथांजोमोना बेफोरखौ मावोमोन आरो ओमफ्राय बेफोरबायदि समावहाय न'खौ बा गावनि बिमा बिफाफोरखौ गोसोखाङोना गोसोखाङामोन माबायदि मोनोमोन गोसोखाङोब्ला ओमफ्राय गोसोखाङोमोन जोङो बिदिनो बिमा बिफाखौ गोसोखांनानै मोननाय जोङो ओरैनो ओरै बांलादेशआव थानाय समावनो आंनि आफाया थैनानै थांदों आङो मोखां नुवाखै बिदिनो नै आं जेब्लासिम माबा सिजफायार जाजेनो अब्ला आङो आइखौहाय मोखां नुस्रानाय जायो एसे गोबाव बावसोमबोनानै दिनैहाय दा नोंथांमोना जि अबस्थायाव दं बे अबस्थाजोंहाय नोंथांमोना थोजासे मोनो ना मोना दा जोंनि थोजासेखौथ' जोङो माबानो हाले माने जोङो खस्थ'यैनो एसे एनै मावनानै जायो ओरै हाफ्राबो दैबानाजों खुरखाना लांबाय बिदिनो फिसा फोरोंनायावहाय एसे थोआ जोङो जायो बिराद अभाब बेफोरबायदिनो खस्थ'जों सोलिनानै दङ आरो जोङो दा एसे गोबाव बोसोर नांनायाव जुदि नैबे बाजैमोना गाव गावनि न'खरावनो थानानै जुदि लेखा फरायोमोनब्ला एबा माबा मोनसे बिजनेसफोर मावनानै जुदि गाव हारिनि थाखाय मावालासे माबा मोनसे मावोमोनब्ला दिनैसिमहालागै हयथ' मोजां रां आरजिनो हासिगौमोनबो जानो हागौ नाथाय दिनै दासिमबो Ex-NDFBआ मोनसे एकर्ड खालामखांनायनि उनावबो नैबे बिथांमोनहा बे अबस्थायाव जेरै माने गुबुन सुबुंफ्रा जेरै मावनानै दांनानै जायो खस्थ'नि गेजेरजों थिग बेबायदिनो मावै दाङै जानांगासिनो दं जेरै आं नोंथांमोननो दिन्थिबाय दहाय जि दायो जि दानानै फानो बेफोरजोंनो न'खर सोलियो नाथाय एसे गोबाव हारिनि थाखाय खाथिबोनानै दिनै बे एकर्डना बे बिथांमोननि थाखाय एबा बर' हारिनि थाखाय मा होफैनो हाखो बेसो जादों गिदिर सोंलु नोंनिया बे मोननांगौ रिहेबिलिटेसन 4 लाख बेखौहाय सरकारनिफ्राय मोनबाय ना मोनाखै दाथ' जोंहा बेफोरखौ मोनाखै 4 लाखखौ जोङो मोनाखै ने ओमफ्राय बिदिनो खौरां लायोब्ला मा होनो जेन'बा दैदेनगिरिफ्रा मा होनो दा खौरां लायोब्ला बेनि बिसय सारमोनाथ' जोंखौ फ्रायानो जोंखौ माने आंखौ ओरैनो खबर लायाखै आरो खबर लाया रावबो जोंनि आफादनि मानसिफ्राबो खबरानो लाफैया माने जोङो ओरै खना खनला आंबोथ' हारसिं जाबाय ओरैहाय साहा ओनसोलाव बेनिखायनो रावबो खबर लास'नाय मास'नाय गैया आरो आंनि ओरैहाय सिना जानाबो रावबो गैया 3 लोगोफोर माने बिनि जुनैनो आंबो दा सोरनाव खबर लागोन सोरनाव मागोन बेफोरबायदि जायो आरो दा आङो सासे सानै कन्टेक्ट लानाय दङ आरो ओरैहाय सार माबामोननि नायस्रांमोननि फेंखामोननि दा बिसोरबो जागोन होनो बिसोरबो
जेबो माबा हरनो हाया आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै जायफोरा दावहारु आइजोफोरमोन एनडिएफबिनि बिथांजोमोनाथ' फ्राय मोनाखैनो होननानै मिथिदों दाख्लै जों आब' सारानायाव थांदोंमोन जाहारबारियाव बे आब' सारानिबो दासिमबो मोनाखै थिग बिदिनो नैबे आब'निबो मोनाखै माने फ्राय आब'मोननि बाजैमोननि माबायावबोथ' बांसिन मोनखायाखै ग्रुपने नोंसिनि बेसने मोनजोबाखै फ्रायानो माने सासेल' मोननाय दं आरो हायना होननाय दा नोंथांमोना साननानै नायदो सासे आइजो जानानैब्लाबो गाव फावसायनानै थायाखैमोन हारिनि थाखाय ओंखारबोदोंमोन हारिनि थाखाय आवगायदोंमोन बावसोमदोंमोन नाथाय दिनैसिमाव बे अबस्था बिथांजोमोना खुनु जेबो रिहेबिलिटेसन एबा सरकारनिफ्राय बा नैबे आकट जाखांनायनि उनाव जेबो मोनाखै बेनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर स' नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बे भिडिअआ गोसारनानै जाहाथे बै मावनांगौ जुदि माखासे प्रसेसफोरा थाबथानानै दोनदोंब्ला एबा थाबथादोंब्ला एबा हमथानानै दोनदोंब्ला बेखौ जेन बै गेदेर गोलावफ्रा थाबैनो मावफुंनानै होनाय बायदि स' एसेनोसै लोगोफोर बाजै बि रमायनाखौबो आङो जोबोद साबायखर होबाय आंनि भिडिअनि गेजेरजों फोरमायनायनि थाखाय आरो नोंथांमोन बयखौबो हामबाय होनाय थाबाय गोजोन्थों